खुलुमबाय नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनै आं बर' रादाब लानानै फैदों। अन्नानै जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दङ आसाम सोरखारा रायजोआव कभिडनि साग्लोबनायखौ नोजोर होनानै बेखौ बोरै होबथानो हागोन अहर नाजादों। बे समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा कभिडखौ लानानै भिडिअ कनफारेन्स खालामना रायजोनि जिल्लाफोरनि कमिशनार आरो पुलिस बिफानजों सावरायदों। खौरांनि बायदिब्ला कभिडनि थाखाय सांग्रांथि आरो बेरामिफोरखौ बोरै हेफाजाब खालामनो हागोन माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ लानानै सावरायदों होनना मिथिनो मोन्दों। मणिपुर बिजेपिनि रायजो आफादगिरिनि रुंसारि जानायखौ लानानै ससियेल मिडियायाव सोंखारजाथाव बिबुंथि होनानै खौरांगिरिजों लोगोसे सानैखौ हमदों। हमजानाय खौरांगिरिया जाबाय केशर चन्द्र वांगखेम। कभिडआव जिउ गोमानाय मणिपुर बिजेपिनि आफादगिरि टिकेन्द्र सिंहनि बागै ससियेल मिडियायाव सोंखारजाथाव बिबुंथि होनानै पुलिसजों हमजायो सासे खौरांगिरि आरो सासे राजखान्थियारि दोलोनि मावथिआ। खौरांगिरि केशर चन्द्र वांगखेम आरो राजखान्थि दोलोनि मावथि एरेन्द्र लिसम्बखौ पुलिसआ हराव गाव गावनि न'निफ्राय हमना लाना थाङो होनना मिथिनो मोननाय जादों। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। फेसबुकआव लोगो मोननाय सेंग्राया न'आव लेंहरो सिख्लाखौ। उनाव सा 22 सुबुङा सिख्लाखौ हानजायै जिनाहारि खालामदों। दिल्लीनिफ्राय मोनसे हानजायारि जिनाहारिनि जाथाया सोराङाव फैदों। दिल्लीनि सासे 22 बोसोर बैसोनि सिख्लाखौ पलबलनि हाग्रा ओनसोलाव हानजायै जिनाहारि खालामनायनि अजद दैखांनाय जादों। सुबुं माहारिखौ लाजि फोनांनानै सासे नङा सानै गासै सा 22 रायखस आखुनि सेंग्राफ्रा हरनिफ्राय फुंसिम सिख्लाखौ हानजायै जिनाहारि खालामदों। माहारियारि खौरां बिजोङाव फोसावजानाय खौरां बायदिब्ला सिख्लाखौ फेसबुकनि सोरबा लोगोआ गावनि बिमा बिफाजों सिनायथि खालामना होनायनि असिलायै लानानै थांदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला पुलिसआ दासान्दि गुबै दायनिगिरिफोरखौ हमबाय होनना मिथिनो मोननाय जादों। कर्नाटकआव टौकोटे बारहुंखायाव 4 सुबुंनि जिउ खहा जाबाय। आरब लैथोनिफ्राय फैनाय बारहुंखा टौकोटेखौ लानानै गोबां रायजोआव एलार्ट फोसावदों। फारसेथिं जेराव कर्नाटकआव साइक्लननि गेजेराव गोख्रों अखा हानायनि जाहोनाव 4 सुबुंनि जिउ खहा जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं रायजोआव गासै 73 गामिफोरा बारहुंखायाव खहा जादों। साइक्लन टौकोटेआ गवा ओनसोलावबो गोबां खहा खालामलाङो। पणजिआव साइक्लननि गोहोम गोग्लैनाय नुनो मोननाय जादों। थासारिनि सायाव खौरां लानो थाखाय मिरु नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा मोनसे सावराय जथुम लेंहरो। बे सावराय जथुमाव गुजरात, महाराष्ट्र, दमन दिउ आरो दादर नगर हावेली रायजो थामहिनबा मिरुजों खुंजानायनि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। रबिबारखालि बे बारहुंखाया मुम्बाइ जानानै बारलांनायनि सम्भाबना दं होनना मिथिनो मोननाय जादों। जायनि थाखाय बिएमसिनि गोबां कभिड बेरामिफोरखौ रैखाथि गोनां जायगायाव दैथायहरनाय जादों। बारहुंखानि थाखाय गुजरातआवबो हाई एलार्ट फोसावनाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। अरुणाचल प्रदेशआव 3 मेसिम बारायबावबाय लकडाउनखौ। अरुणाचल प्रदेशनि राजधानी ईटानगर आरो टावां नोगोराव 3 मेसिम 14 साननि थाखाय बारायबावबाय लकडाउन। थांनाय 10 मेनिफ्राय 1 सप्तानि थाखाय ईटानगराव लकडाउननि गोहोम गोग्लैना दंमोन। नाथाय 1 सप्तानि गेजेरावबो ईटानगराव करोनानि सन्देरनाया खम जायैनि जाहोनाव थांनाय सनिबारखालि 3 मेसिम लकडाउन बारायबावनाय जाबाय होनना अरुणाचल सरकारा फोसावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। जाहाथे आं रादाब लाबोयोब्ला गिबियै नोंथांमोनहा नुयो। एसेनोसै, गोजोन्थों।